बरायबाय बड'जो बेनिफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा बिग आपडेट लाना फैदों बेनो जाबाय BTC आव मासि ओंखारगोन बेनो जाबाय 420 आरो बे मासिनि नामा जाबाय पस्टनि नामा जाहैबाय BCDC सेक्रेटारि एबा नेहाथारि स' बेजों लोगोसे माबादि रिलेसन दङ बेनो जाबाय ग्राम पन्चायत सेक्रेटारि एबा नोंथांमोननि GPS जोंहाय माबादि क्राइटेरिया नांगौ बेनि साख्रिनि रला प्रफाइला माबादि जायो डिटेल्सखौ हानायसेबां लाबोदों प्लास नोंथांमोननि मान्थलि सेलारि जोबोर मोजां जागोन एज लिमिट बेसेबां लागोन एग्जाम माबादि जायो प्लास क्वालिफिकेशना मा नांगौ बेयाव साख्रि मावनोबा 10 पास नांगौ ना HS पास नांगौ ना डिग्री नांगौ ना डिप्ल'मा नांगौ बिनि सायाव हानायसेबां कभार खालामगोन दा बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन जास्ट नोंथांमोना कनसेप्ट क्लियार जाग्रो कनसेप्ट क्लियार जानाय लोगो लोगो नोंथांमोना एग्जामावबो हेल्पफुल जागोन प्लास नोंथांमोना फरायनोबो हागोन प्लास जबनि नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन आरो अके स' गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो अफिसियेल वेबसाइटआव दा लोगोफोर जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइट आसाम स्टेटनियाव मानोना बेनि साख्रिखौ बिथांमोननि नोंथांमोननि मिथिखागौ जे पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट होननानै PNRD नि आन्डाराव बे गोग्लैगोन साख्रिया अके स' बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों sird.assam.gov.in थांनाय बाराव गोसोआव दं जानांगौ नोंथांमोना 1000 गासै 4 भेकेन्सिस ओंखारदोंमोन आसाम स्टेटआव अके आसाम स्टेटआव ओंखारदोंमोन आरो बेनि एग्जामा साक्सेस जायासै कन्डाक्ट खालामाखै स' बेयाव गोबांथार पस्ट दंमोन आरो बेयाव जोंनियाव ओरैबायदि जाबाय कन्डिशना थ' जोंनियाव फार्स्टआवनो आं क्लियार खालामसै जोंनियाव पन्चायत गैया जोंनियाव मा दङ BCDC होनो अके BCDC बेनिफ्राय गुबुनावहाय जाबाय पन्चायत दङ अके हमना ला गाव पन्चायत स' बेजों सेम मात्र जोंनि कन्डिशना ओरै जे जोंनि 6 सिडिउल BTC एरियायाव एबा 6 सिडिउल काउन्सिलाव डिमासाव जा कार्बि आंलं जा एबा जोंनि BCDC जा स' बेवहाय जोंहा पन्चायत थाया अके स' बेखौ जों क्लियार खालामबाय फार्स्टआवनो जोंहा जाबाय BTC आव BCDC होनना बुंनाय जायो आरो जोंनियाव गासै 420 BCDC दङ जोंनि BTC आव अल BTC आव गासै 420 अफिसियेलि BCDC दङ बेखायनो मोनसे BCDC आव सासे पस्टआ थागोन स' बेखौ आं फार्स्टआव क्लियार खालामबाय आरो बेयाव सेक्रेटारि पस्टआव नोंथांमोना हिन्जाव जा एबा हौवा जा बेयाव बयबो एलिजिबल जागोन जास्ट क्वालिफिकेसन मिलायनाय लोगो लोगो दा क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ जों बेखौनो कभार खालामगोन आरो बिनि रला माबादि जायो नोंथांमोना बेखौ नायनांगोन स' फार्स्टआवनो मोनसे नोंथांमोननि क्लियार खालामसै नैबे SIRD आव जायखिजाया पन्चायत लेभेलाव जि जायफ्रानोखि साख्रि मावो एबा रुरेल डेभेलपमेन्टनि आन्डाराव जायफ्रानोखि साख्रि मावो बिथांमोना बेयाव ट्रेनिंखौ हैबाय थायो स' बेयाव गोबांथार फट'स मोनदों नोंथांमोना नुदों जानांगौ बेयाव गोबांथार फट' ट्रेनिङा बेयावनो माने स्किल ट्रेनिं जा जि ट्रेनिं जा बेयावनो माने कन्डाक्ट खालामबाय थायो बोसोरै जाबाय थायो स' बेयाव आंनिनो फट'स नोंथांमोना मोननैसो स्क्रिनाव होदों स' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आं एसे ब्लार खालामबाय स' नोंथांमोना बेबायदि ट्रेनिं खालामबाय थानांगोन जायफ्रानोखि बेयाव नोंथांमोना जुदि खामानि मावोब्ला अके स' बेखौ आं क्लियार खालामग्रोबाय दा बेनि सेलेक्सन प्रसेसा माबादि जायो थांनाय बाराव जोंहा ओंखारदोंमोन 1004 भेकेन्सिस ओंखारदोंमोन आसाम स्टेटनि आन्डाराव दा ओरैबायदि खालामबाय जे BTC आवबो अके स' BTC आवबो 420 पस्ट क्रिएट खालामबाय टटेल 474 आरो डिमासाखौ लानानै एबा कार्बि आंलंखौ लानानै आरो बाट जोंनि BTC खौ आं बेयाव प्रायरिटि होदों मानोना बेयाव जायनाखि काउन्सिलनि मेम्बार्स नोंथांमोनाल' इलिजिबल जायो अके स' बेखायनो नन BTR आ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेनि सायाव गाइडलाइन्स फैयोबा नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन नाथाय आसाम स्टेटआव जेब्ला 1004 भेकेन्सिस ओंखारदोंमन बेयाव गासैबो एप्लाइ खालामदोंमोन दा बेनिनो आं मोनसे अफिसियेल नटिसखौ नोंथांमोननो देखायगोन दा जोंनि थांनाय बाराव SIRD नि आन्डाराव नोंथांमोना बेबायदि 1004 भेकेन्सिस मोनदोंमोन आरो बेयाव गोबांथार पस्टआ दंमोन दा जोङो बेखौ गुबुनखौ नायला नाथाय बेनो जाबाय नोंथांमोना डाइरेक्ट ब्लकजोंहाय डेभेलपमेन्ट ब्लकजोंहाय बियो एंगेज जायो माने ब्लक अफिसाव माने पस्टिं जायो थ' बेनो जाबाय नै नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना गाव पन्चायत सेक्रेटारि बेनो जाबाय नोंथांमोना GPS आरो बेखौनो बुंदों BTC आव सेक्रेटारि अके बेनो जाबाय BCDC सेक्रेटारि आं क्लियार खालामखाबाय जे जोंनियावहाय गाव पन्चायत थाया नालाय जोंनावहाय मा थायो BCDC थायो नालाय अके स' बेखायनो BCDC सेक्रेटारि बे जागोन आरो स' बिनि स्केल पे सेलारिखौ नायोबा 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास GPA थायो बेनो जाबाय ग्रेड पे 7,400 नोंथांमोना मोनगोन आरो नर्मेल ग्रेड 3 निफ्राय बिनिया एसे बारा जायो स' बिनि पस्टनि नामा जोंनिया जाबाय BCDC बेनिफ्राय सेक्रेटारि नामा दोननाय जादों अके देन बिनि जब रला माबायदि स' आं बेखौनो खिथाखाबाय बिनि जब रला जाबाय एसिस्टेन्ट डेभेलपमेन्ट ब्लक अफिसार ना हमना ला एसिस्टेन्ट BDO प्लास सबसे देरसिना जाबाय ब्लक लेभेलाव BDO स' बेजोंनो कलाबरेसनाव माने डाइरेक्ट क्ल'सलि रिलेसन दङ माने बेजोंनो खामानि जायो जायखिजाया नोंथांमोना ग्राउन्डनि हमना ला नोंथांमोननि ग्रास रुट अके स' हमना ला आं एग्जाम्पल होबाय ग्रास रुट लेभेलाव बियो खामानि जागोन अके बेनो जाबाय BCDC लेभेलाव खामानि जागोन BCDC आव गोबांथार माने माखासे स्किम थाङो बेखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनायाव हेल्प खालामनांगौ आरो लोगोसे प्रसेसखौ खालामनांगौ प्लास फाइल पुटआप खालामनाय जिखुनु जाया BCDC आव जि खामानि हरो बेखौहाय नैबे
नोंथांमोननि BCDC सेक्रेटारिया मावजोबनांगोन आरो बिथांमोना माने साक्सेस खालामनांगोन आरो अके जेरैहाय ग्राम सभाबो जायो अके ग्राम सभायाव गोबांथार माने स्किम सोसननाय जायो बे ग्राम सभायाव जि माने स्किम लायो इमप्लिमेन्ट खालामनायाव बेयाव माने बिथांमोना क्ल'जलि खामानि मावनांगोन गभर्नमेन्टजों माने बे जाबाय सेक्रेटारिया गभर्नमेन्टनि मानसि जाखागोन माने गभर्नमेन्ट एमप्लयि जागोन अके स' बेखायनो बे सेलारिखौ होदों आरो दा बे अफिसियेल नटिसआ प्रिभियास नोंथांमोननि भेकेन्सि फैनायमोन दा बेखौनो आं नोंथांमोननि रेफारेन्स लाबोदों जाहाथे क्लियार जायो आरो दा बिनि बैसो आरो लोगोसे फरायनाय बेसेबां नांगौ सावरायगोन जोबनायथिं दङ दा सिगांनिखौ कम्पेयार खालामगोन आरो देग्लाय मा जागोन बिनि सायावबो एनालाइज खालामगोन दा बैसो होनोबा स' बेहाय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो नोंथांमोना आसामनि केन्डिडेट्सआ एप्लाइ खालामनो हागोन बाट BTCनि जेब्ला फैदों दा 490आव अनलि BTCआल' हागोन बायदि कन्डिसन मानोना 6 शेड्युल एरियानि BTCआव अके माने नन बिटिआर हानाय नङा बायदि स' बैसोआ 18निफ्राय मिनिमाम एन 40 आरो 43नि गेजेराव थागोन आरो जेनेरेल हमना ला 38 प्लास जोंनि बैसोआ 5 बोसोर बारामोन नालाय अब्ला 43सिम जों मोननायनि चान्सआ दङ आरो बे पस्टआव अके बेनो जाबाय नोंथांमोननि स' बेनिफ्राय फरायनाया बेसेबां नांमारगोन दा बेखौ होनोब्ला थांनाय बाराव बिकम लादोंमोन बे पस्टआव माने कमार्सनिफ्राय लादोंमोन आरो माने सिगां बेखौ लादोंमोन नाथाय मोनसे गेजेर समाव मोनसे रिभाइस नटिस फैदोंमोन SIRDनिफ्राय PNRDनिफ्राय जे बे पस्टआव एनि डिग्रियानो खालामनो हागोन होननानै मोनसे नटिस फैदोंमोन आरो बे नटिसखौ आङो सेभ खालामनानै दोननो रोङासै स' बावबाय जानांगौ आं दोननो बाट मोनोब्ला नोंथांमोनजों सेयार खालामगोन एनि डिग्रि पासआ बे पस्टआव हानायनि मेक्सिमाम चान्सआ दङ एबार आरो स' बिनि सायाव जेब्ला BTCनिफ्राय अफिसियेल गाइडलाइन्स फैगोन नोंथांमोना मोननो हागोन स' बिनिफ्राय बिनि एग्जामा रिटेन एग्जाम जायो बेनिफ्राय PI थायो एबा नोंथांमोननि अरेल टेस्ट थागोन आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोना मेरिट बेसिसाव साख्रि मोनो आरो अके स' बेनिफ्राय पस्टिंआ BCDC लेभेलाव एबा गाव पन्सायतआव बेयाव जायो बेनिफ्राय बे पस्टआव ओरैबायदि माखासे कन्डिसन थायोमोन सिगाङावहाय बेनो जाबाय जायनोखि कन्ट्रेक्सुवेल मावबाय थाखादों RD सेक्टराव एबा रुरेल डेभेलपमेन्ट सेक्टराव PNRDफ्राव स' बिथांमोनखौ माखासे एसे प्रिफारेन्सखौ होनाय जायो जेरैहाय 5% एबा 10% बे सोनारो एक्सपिरियेन्सनि सायाव सोरबा 5 बोसोर मावबाय 2 इयार्स मावबाय 3 इयार्स मावबाय स' बेखौ लानानै वेटेज मार्क होनायबो दङमोन सिगां लेभेलाव दा माबादि खालामगोन बेखौ बुंनो हाथ'वा जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना मिन्थिजोबगोन बाट जायफ्रा फ्रेश केन्डिडेट नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन बे नङा जे एक्सपिरियेन्स गैयाबा मोननाय नङा मोनगोन नोंथांमोनाबो मोजां पारफरमेन्स होबानो गासैबो बेयाव इलिजिबल स' बेयाव नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो दा बे पस्टआ 490 होखाबाय आसाम केबिनेटआव दा बेखौ थाबैनो अफिसियेल नटिस होनानै जेब्ला रिक्रुटमेन्ट खालामगोन अब्लाथाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय दा बेसेबां एग्जाम फिस थागोन बा एग्जामा बेसेबां नाम्बारनि जागोन बेनि सायाव गुवारै फैगोन डिटेल्सआ जेब्ला ओंखारो आरो बे पस्टआ जाबाय गाव पन्सायत सेक्रेटारि एबा BCDC सेक्रेटारि जोंनिया बेयाव जागोन आरो दा स्केल फिया जोबोर मोजां नोंथांमोना टारगेट लाबानो जाबाय आरो बे जबा गभर्नमेन्ट जबखा रेगुलार जब नोंथांमोना साख्रि मोननो हागोन एन्ड मेनलि नोंथांमोननि खामानिया BCDC लेभेलाव जासिगोन स्किम जेरै अरुणोदय PM किसान बा गुबुन गुबुन MGNरेगा बेनि सायाव नोंथांमोना टटेलि खामानि मावनांगोन प्लास गुबुन गुबुन नोंथांमोना स्किमबो मोनदेरगोन बेखौ नोंथांमोना इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन बेनो जाबाय बिनि जब रल स' जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा इन्टारेस्टेड मोनदों नेक्स्ट लेभेलाव भिडिअ नायबानो जाबाय बेनि सायाव आपडेट फैगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन